साधारण नोंथ' मिया 1 तारिख हाँ मिया 1 तारिख अजे रियांनि जे मुर्ति बायफ्रु हाँ जेफ्रु बाय दङ आफ्रु नों नुगौ होनै जों साइमोन दा बाहाय बाहायके आं अ जागायाव न थिग जे जागायाव जों ताबो कक सा दंखा इनके मियाखौ आं थिग प्राय 10 साढ़े 10टा रगता बेयाव दा सन्जीबनि दुकान 118 बिनि अर खरस खायै अर किफिल फ्रुगो एकदम थिग नुरि तंखाता एकदम हाव कालायानि सेकां नुखा आबके बाहायके त्रुक बाइक तरक तरक हाय वाइचा बाइक ठास के क्लाइ थांखा इनके आनि मकल के बाहायके यां क्लाइ थांखा एकदम आंगमो बाहायके एकटा आनि एकदम लाइफ नं खाना अमो आं चुङै थांखा एक्जेक्ट टाइमाव नोंजो साफाय माने हाँ एक्जेक्ट टाइमाव आंखे आनि बाइक बाय फाइ थांखाता जरा बोसोराव ना आफ्रो टाइम र आफ्रो टाइम के आं तो किसा आलि फाइखा हाथि खाइनानि टाइम के 10:45 साढ़े 10टा बा 11:15 आसि मावनाता इनके आफ्रो यां अरो गाना गिनि रगते गाना गिनि टाइम सा बरक सिमिन तो ओ फ्रुगा एकदम जस्ट ओ कोइन्सिडेंट फ्रुगो माने ओ बरक मासाना तो के यां दुगमाली हाथि फाइचिं नुहुरै तंखौ आइंग बुंखाय फंतम दाबो इनके बुं नुखा उलगो किफिलि नुखाता के क्लाइ तंमोननि न इनके आं बाथा गैया हाय वाइसा बायना नगद तंखा गानि आं नग बारा तंग र कितिबासियो इनके आफ्रो पुलिस रok yang rok पुलिस rok के पुलिस रok ता बरक से करे इनके एटीएम फाइचिंगा किसा बरक रक तंग के बरक अमो ख्याल से खाया ना बरक आफ्रो नों यांनि फाइफ्रो ठीक नों बजागा स्पट आफ्रो आजागा बस ठीक अ जागाव न जों बाजाल अ जागाव न ठीक अमनि बागै न आं मकल बुसखांगो नुना मखलाय गता अ जागाव न चिनि इन्टारभिउ ना दिहिनि साखाता हाबो जे जागाव बुंनो खाटा अंगारा आनि बुंखे जयदीप सांमा कागज सिलर कागज भी वास हो जा ang bangka itu baik kasih uta Wah, dah bang di 한분 제키 대파르마 뭐 부프로 바이 사이드만 어버 다신 기사 아다곤다 스강랑 khana 우 두간 버럭 사마 khana ngi bai tong khurta mun ya kada gonta rok ni somerong khana dasin dugan faibro dugan malik sata dasingon bai hna बाहाय के बो दा सबाय नाखेन बा बिनि साथे दे बाय केबो सबै माने त बबो साइमे ta बबो सायाब्ला न केबो सबै हना गांग बो केबो सबै बाजक सबै नु माने बाहाय नोंके बाहाय के वानथ अमके बिनि निजेन बायखना सामुं हामथाय बागिनि बायखना आमा हाय दे आं वान सुमा हिंगे अब बिन निजे बायखा एक साइड दिगे yang लेफ्ट साइड दिगे आगे बहान किसा खेक जाखनु गो हिंगे अबनि बागै नै को वाति रग नां थांगे को ताबुं नायदि वार हो दा जगह जगह हिंगे हायनि बागै नरम बैनि बन बिनि साथेनि बायखाना हाने वान सुता ओंके निनि जे वान सुमुं के केबो खलाया बिनि साथेनि बायखा केबो खलाय ग्लाक साबो खलायन तंग मुदि और को सारग फायबो हिंगे ते बायमा बो तासिं आ 10टा रग नि दिगि रग बायखाना बो जे सम्भवत ओ दुकान मालिक रग सामान हिंगो 10टा रग सालकटा गथा रग सब खायनबा नबार बक्रै ना वाति बक्रै एमने ताउ तिनि निखे तो वाति सि फायको मे रग तो वाति फायजा एदा हामबाय
Nak try no skok umai actually orang try saya. Try no dia pun penting nak kok kering sampai puncak rock. Orang ini semua. Kita lagi bu. Company udah transfer naik no recruiter. 14 lah saya बाइक लाइजाक नगै आमचाइनि बररक बाहायके बाइखा साबा सबाइखा अब कन्फ्यूजन नंगमानि बिसिंगो पद्रे पर सोशल मीडिया नि बिसिंति खलायै ब्लेमिंग खलाइजाखा जे खमलंग दुक मालि आमचायो किसो बरक सित्रारक अमनो सबाइखा किसो बरक सित्रारक अमनो पद्रे पर खलाइखा नाय जे ब्लेमिंग रजाक मानि बिसिंगो जों स्पट नतिनि ताबुकनो जों फाइखा सिनि सेंट्रल कमिटी आईपीएफ नि लीडर अपने दागे मुंबई जों स्पट फाइ नायथैमानि बिसिंगो इवेंट ओ स्टेशना आचुग्रनाय ते स्नामनाय ताकबा अटेंड दानाय यासागै एडीसी अथॉरिटी ने होइते जे प्रोजेक्ट ने यासागै सामं खायरनाय आबोनि मिस्ट्री नबो जों नाहारका बने प्रोजेक्ट नि सामं खायनाय बनबो नाहारै जों सोंमाने बिसिंगो बिनि एस्टिमेट बोसोगंखा बोसोग एक्सपेंडिचर अंखा जों डिटेल्स सोंमाने बिसिंगो जों अमनो मानखा ओजे स्टेशन नामजाक माने अब काहाम खायै फाउंडेशन हमलिया आबोनि कारणे दिनै अमहाय प्रिवियस ईयर अब जों नुखा आरो जों प्रोग्राम खायफ्रो अ स्टेशने याक कंसा कबाय खनजो कायसा करै अमहाय पद्रे पर नुखा आबोनो जस्ट रिपेयरिंग खायै ताकलाय हैना हाय अमनो रिपेयरिंग खायै त माने बिसिंगो ताकलाय बाहायना हाय अमहाय कंडीशन न सबैका जों तिनिनि अ विजिट नि बिसिंति खाय जों कबकनाय सिने बेबाक तिप्रा हास्तेने रियां ताकबो खरकना अब केबो याक बाय हेकबा निजने साक बाय थां खायै अ स्टेशन सबाय माने मारिले जों नुखाया तामखे अब फाउंडेशन हामयानि कारणे बाइकना हाने जों वन सगो ए बसकांगो एडीसी अथॉरिटी नि थानिबो हेकबा एडमिनिस्ट्रेटर नि थानिबो जों अबनो सिने बदलने अंगै सिने कयमंग तंनाय ते एडीसी अथॉरिटी नि थानिबो सिने कयमंग तंनाय अबनो इमीडिएट कैसा काहाम बजेट खायै एस्टिमेट खायै आ स्टेशन नायथक हेकबा तेबो कुसुं खायै अर एडीसी नि हेडक्वार्टर बिल्डिंग नि सिने दुकमाले हातियो तेबो काहाम क्लाय बसकांगो जों संजाक खायै जों अबनि कालचारनो जों तेबो रेसपेक्ट रुबै तो सायमानने बागै जों कबंनाय ते सिने तिप्रा हास्तेने जत रियां ताकबो खरंनाय थानि उनाव जों कबंनाय सिने बिसिङा गोबां मा डिवाइडेड खालायनानै बागै गोबां मा रोप नावै फायो आबोनो जों खनजो कान्याबै जों बाहायके कैसा कम्युनिटी बायते कैसा कम्युनिटी जों रेसपेक्ट रुबै कैसा जाति बायते कैसा जातिनो रेसपेक्ट रुबै कैसा दफा बायते कैसा दफा जों कथा लायै बाहायके जों सिने हाते दफा न बसकांगो कुसुबो तो सावैत लाङै मानो जों रखा खालाय मानो आबोनो वान सबिनो याप्रि बारकलाय तंखानिबो जों जतने खाबाक साका तंनानै बागै खाबाक साका याप्रि सेनानै बागै जतने थाने कबगैनो आनि कक नांगरनो मथाका जतने हामबाय।